खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। हा रेजिस्टार थगायनाय केसखौ नायबिजिरनानै सनितपुरनिफ्राय 4 दायनिगिरिखौ खादों सनापुर पुलिसआ। मणिपुराव एनसिबिआ 11 कौटि रांनि हिर'इन बोखांदों। हाखराव गारिजों गब्रायहैना 2 लाइमोननि जिउ खहा। दुलियाजानाव थाव बाजाराव अर खामदों। मादखरिया जाब्रबथायनि नायबिजिरनायखौ नुनमाटि पुलिसनो होबाय। गाबोन फोसावगोन एचएस जोबथा आनजादनि रिजाल्ट। जलाइस्रि रमेनपुर फाथैबारि गामिनि गंसे नखरा दुखुआव गोग्लैनानै बिटिसि सोरखारनिफ्राय अनसुंथाइ लुबैदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। हानि केसखौ लानानै थगायनायनि सायाव नायबिजिरना 4 दायनिगिरिखौ सनापुर पुलिसआ सनितपुर जिल्लानिफ्राय एरेस्ट खालामदों। बे जाथाया सोराङाव फैदोंमोन जेब्ला कासुतलीनि सासे 70 बोसोर बैसोनि सुबुङा सनापुर सार्कोल अफिसनि सासे मावफारियानि हेंथायै थगायनायनि अजद होदोंमोन। अजद होनाय बायदिब्ला दायनिगिरिहा हा रेजिस्ट्रेसन होनायनि मुङाव दानसेनि गेजेराव भुगिनांनाय सुबुंनिफ्राय 17,260 रां लादोंमोन। फोरमान खालामनायनि उनाव बिबानगिरिफोरा रोखा खालामोदि सार्कोल अफिसाव बेबायदि रावबो सुबुङा खामानियाव थिसनाखैमोन। बे केसखौ नंखाय आरो गोसो जानानै खालामनाय खामानि महरै गनायजायो। अजदनि सायाव खामानि मावनानै एनफर्समेन्ट हान्जाया नायबिजिरनायखौ जागायो आरो दायनिगिरिखौ सनितपुर जिल्लानि तेजपुराव नागिरो। अपारेशननि समाव 4 सुबुंखौ हमनो हायो पुलिसआ। हमजानाय सुबुंफोरखौ फारियै रियाजुल इस्लाम, साइफुल इस्लाम, मजामिल हक आरो इस्ताकुल हक होननानै सिनायथि होदों पुलिसआ। पुलिसआ दायनिगिरिनि हेंथायै सोमोन्दो गोनां दफानि सिङाव आयेनारि राहा लाबाय होनना मिथिदों। नारकटिक्स कन्ट्रल ब्युर' एनसिबिआ मणिपुरनि सुरासनपुर जिल्लायाव 11 कौटिनिबो बांसिन बेसेननि हिर'इन बोखांना बे जाथायाव लोब्बा थानाय 3 सुबुंखौ खायो। मिथिनो हानाय बायदिब्ला आसाम राइफल्सआ मणिपुर पुलिस आरो एनसिबिजों जयै लोगो नांना थांनाय 23 आरो 24 एप्रिलनिफ्राय लान्थ्रियै गोख्रों अपारेशन खालामनायाव महेन्द्र बोलेर'निफ्राय 5.4 लिटारनि गासै 474 हिर'इन बाक्सुफोरखौ बोखांनो हादोंमोन। एजेन्सिया मोनसे बिबुंथियाव सुरासनपुरनि 3 दायनिगिरिफोरा बेफोर फेग्रा मुवाखौ म्यानमारनिफ्राय लाबोदोंमोन होननानै फोरमायदों। बेनि अनगायैबो सिमा बारनानै लांखारनाय खैफोदखौ नोजोर होनानै नारकटिक्स कन्ट्रल ब्युर' मानास हेल्पलाइननि गेजेरजों रायजो राजाफोरखौ सुबुरुन लानो खावलायदों। काछार जिल्लानि 2 लाइमोना कैफांनि साखाथियाव थानाय मिज'रामनि चैतवाल जिल्लायाव मोनसे मुवा बेसाद लानाय गारिजों दावबायनाय थानाय समाव जाब्रबथायजों जिउ गोमायो। जिउ खहा जानाय 2 सुबुंखौ काछार जिल्लानि सिङाव थानाय कुलिसेरानि थागिरि अकमल हुसेन लास्कार आरो राहुल आलम मजुमदार होननानै सिनायथिदों। जाब्रबथायनि समाव गारिखौ लास्कारा सालायदोंमोन आरो मजुमदारा गाखोफादोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला रबिबारखालि सिलचर फारसे थांनाय समाव सानजौफुनि 10:30 रिंगासोआव जाब्रबथायजों सोमोन्दो थानाय AS 01 SC 7343 गारिया कन्ट्रल गोमानायनि उनावनो हाखराव गब्र'हैदोंमोन। बबेखानि सौग्रावनायनि जाहोनाव गारिया गोबां खहा जादोंमोन, जायनि जाहोनाव गाखोनाय 2 सुबुङा जाथायसालियावनो जिउ गोमायो। खौरां हरनायनि उनाव नखरनि सोद्रोमाफोरा गोनां नेमखान्थिफोरखौ आबुं खालामनो मिज'राम फारसे रावना होलाङो। फारसेथिं बिबानगिरिफोरा जाब्रबथायनि गुबै जाहोनखौ रोखा मिथिनो नायबिजिरनायखौ जागायो। रबिबारखालि हराव दुलियाजाननि थाव बाजार एबा अइल मार्केटआव गिख्रंथाव अर नांदों। बे अर खामनाय जाथायाव थाव बाजारनि माखासे दखान गला आरो फालांगियारि फसंथानफोरा खामनानै सेवहांगार जालाङो। रिपर्ट बादियै रबिबारखालि हरनि 10:30 रिंगासोआव सिद्दिक आली एबा ओनसोलाव आबु बक्कर सिद्दिक मुङै मिथिजानाय सुबुंनि गंसे मुवा बेसाद गलायाव अर खामदोंमोन। बे अरा दान्दिसेनि गेजेरावनो खाथि खालानि गलाफोरावबो गोसारदोंमोन, जाउनाव अर खामनाया गिख्रंथावसिन महर लायो आरो थाव बाजारनि माखासे गलाफोरखौ सेवहांगार खालामो। बे जाथायनि उनाव अइल इन्डिया लिमिटेड थासारिखौ कन्ट्रल खालामनो थाखाय जाथाय जानाय जायगायाव थाङो आरो खमैबो गंथाम अर खोमोरग्रा गारिनि जोहै ब्लाव ब्लाव जोंनाय अरखौ खोमोरहोयो। नाथाय बेनि सिगांनो माखासे गलाफोरा सेवहांगार जाबायमोन। बे जाथाया मोब्लिब सर्ट सार्किटनि जाहोनाव जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। दासिम रावबो सुबुंनि जिउ गोमानायनि खौरां मोननाय जायाखै। रबिबारखालि फुंबिलियाव गुवाहाटी नोगोरमानि मादखरियायाव जानाय गिख्रंथाव लामा जाब्रबथायनि सायाव नायबिजिरनायनि बिबानखौ नुनमाटि पुलिसनो होबाय। मख'नो गोनांदि रबिबारखालि फुंनि 4 रिंगासोआव मादखरियानि गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव 3 लाइमोन सिख्लाया जिउ गोमादोंमोन। बेनिनो 2 सिख्लाया जाथायसालियावनो जिउ गोमानायजों लोगोसे गुबुन सासे सिख्लाया देहा फाहामसालियाव जिउ नागारदोंमोन। बे गिख्रंथाव जाब्रबथायनि उनाव गंनैबो गारि ड्राइभारा खारखोमानानै दंमोन। बबेखानि जाब्रबथायाव मोगा-मोगि जानाय स्विफ्ट गारिनि ड्राइभारखौ सामिन आहमेद होननानै सिनायथिनो हानाय जादों। नाथाय लाखिनानै दोननाय ट्राकनि ड्राइभार सुभाष पाटरखौ पुलिसआ हमबाय होननानै खौरां मोन्दों। सुभाष पाटरा मरिगाव नेलिनि। जाब्रबथाय जानाय समाव सुभाषआ ट्राकआवबो उन्दुनानै दंमोन।
गिबियावनो बे जाथायनि सायाव हान्थामेला पुलिसा 66/2022 नम्बरनि केस रेजिस्टार खालामनानै नायबिजिरनो जागायदोंमोन। नाथाय बे केसखौ नुनमाथि पुलिसनो गथायनाय जाबाय। बबेखानि मातखरिया जाब्रबथायनि केस फाइलखौ नुनमाथि पुलिसनो गथायनायनि उनाव नायबिजिरनाया गोख्रोंसिन जादों होननानैबो सुलुङाव बुंदों। गाबोन 28 मार्च एचएस जोबथा आनजादनि रिजाल्ट फोसावनो गोनां सान। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सिगाङावनो फोसावखानाय बायदियै गाबोन फुंनि 10 रिंगायाव होगोन एचएस जोबथा आनजादनि रिजाल्ट। आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बोर्ड सुंद'यै ASSEB आ गाबोन मोनसे समावनो फोसावगोन मोनथामबो आयदानि रिजाल्ट। आर्टस, साइन्स आरो कमार्स आयदानि रिजाल्टखौ गाबोन मोनसे समावनो फोसावनाय जागोन। ASSEB निफ्राय मिथिनाय बायदिब्ला सिगां बोसोरनि बायदियै देग्लायबो एचएस जोबथा आनजादनि रिजाल्टआ थानाय नङा जेबो रोखोमनि पजिशन। मख'नो गोनांदि 2022 मायथाइनि एचएस आनजादखौ रायजोनाङै 3,30,744 सा फरायसाफ्रा लिरदों। आर्टसआव एचएस आनजाद लिरनाय फरायसाफ्रा गासै 2,47,865। बेनिनो 1,02,648 फरायसुला आरो 1,45,212 फरायसुलिफोर। साइन्सआव गासै 61,568 फरायसाफ्रा एचएस आनजाद लिरदों। बेनिनो 34,801 फरायसुला आरो 26,762 फरायसुलिफोर। गुबुन फारसे कमार्स आयदायाव गासै 19,806 सायाल' आनजाद लिरदों। बेनिनो 13,781 फरायसुला आरो 6,024 फरायसुलिफोर। नाथाय भकेशनेल स्ट्रिमाव 618 फरायसुला आरो 887 फरायसुलिफोर आनजाद लिरदोंमोन। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जलाइस्रि रमेनपुर फाथैबारि गामिनि उन्दै सानै गथ'सानि बिफा दलेन बसुमतारीया थांनाय माखासे बोसोरनिफ्राय ब्रेन टिउमारजों लोगोसे मेगन थाइनैबो नुयै बेरामजों भुगिनो गोनां जादों। गोबां देहा फाहामसालियाव फाहामथाय लादोंमोनब्लाबो नाथाय गोबां रांखावरिनि आंखालाव डाक्टारनि बिथोन होनाय आरो बुंनाय बायदि आथिखालाव फाहामथाय लानो हायाखै दलेन बसुमतारीया। दिनै मोजां फाहामथाय लानो आरो ब्रेन टिउमारखौ अपारेसन खालामनो लोगोसे मेगन थाइनैखौबो नुयैखौ फाहामथाय लानो थाखाय गोबां रांखावरिनि गोनांथि जादों दुखुथिया नखरा। नखरनि बिसि दीपा बसुमतारी आरो बेमारि दलेन बसुमतारीया आखाइ खबजबनानै जायगानि MCLA एबा EM जों लोगोसे BTC सावस्रि बिफाननिसिम अनसुंथाइ हास्थायदों दुखुथिया नखरा। लोगोसे रायजो राजाफोरनिसिमबो खर' गंग्लायै आखाइ खबजबनानै अनसुंथाइ हास्थायदों दुखुथिया नखरा। सोरबाफोर दुखुथिया नखरनिसिम फाहामथायनि थाखाय अनसुंथाइ हरनो गोसो दंब्ला एकाउन्ट नं 391053347016 एबा गुगल पे नं 9101873841 आव दैथायहरनो हागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।